स्लोगानखौनो होग्रोनोसै साथाखौ थख्रबदो नो बड'लेण्ड नो रेस्ट नो बड'लेण्ड नो रेस्ट नो सल्यूशन नो रेस्ट नो सल्यूशन नो रेस्ट वी वांट जस्टिस वी वांट जस्टिस हमें चाहिए बडोलैंड हमें चाहिए बडोलैंड हमें चाहिए बडोलैंड जय बर' हारिनि गोजोन्थों दा मानगोनां रायजोफोर जोंनियाव मोजां खौरांबो दङ आरो गाज्रि खौरांबो दङ दुखुनि खौरांबो दङ सुखुनि खौरांबो दङ रायजोफोर आरो बेनि गेजेराव जों सोंदों राजनाथ सिंहखौ नोंथाङाथ' प्रमिस खालामदोंमोन दिनै नोंथाङा मा बुङो जों राजा लामायाव फैफिननांगोन ना बिनि सिगाङावनो सल्युशना जागोन जोङो सासे मन्त्रि बिदों गोदो बड'फानि समाव सानसुमा दायुजिदामोननि समाव सोरबा मन्त्रि होदोंमोननो बै मन्त्रिफोरजों रायलायनानै सल्युशननि लामाया फैदोंमोन जों बुंदों जोंनोबो सासे मन्त्रि हो केबिनेट मन्त्रि बिथाङा बुंबाय आं मन्त्रि होआ आंनो दायित्व लागोन आंनो सावरायगोन नोंथांमोननि सायाव आंहा बिबान दङ गावनो जासिनानै बुंदों अब्ला जों बुंदों वेल एन्ड गुड मोजां खोथा सासे इन्डियानि जुदि होम मिनिस्टारा बेबायदि दायित्व लाबायबा मोजां खोथा नाथाय रायजोफोर दिनैनि इन्डियानि जि पलिटिक्स बे पलिटिक्सखौ हिन्दीयाव जुमलाबाजी पलिटिक्स होनदों ओरैनो बुंग्रा मा रायजोफोरखौ थगायनानै राजनिति खालामग्रा मोनसे राजनिति इन्डियायाव सोलिगासिनो दङ दा बिथाङा बुंदोंमोन आराय मासनि गेजेराव नै खावसे दाननि गेजेराव नोंथांमोनजों रायलायगोन बिनि गेजेराव जोङो आसाम गभर्नमेन्टजों रायलायबावनानै लानिसै अफिसारफोरनिफ्राय खोनादों आङो आसाम गभर्नमेन्टजों खननै गाहाम रायलायबायनो नाथाय जोंखौ बिथांमोना नैबे सेप्तेम्बरनि जोबनाय फारसे जोंखौ लिंनांगौमोन जोङो दासिम जेबो इंगित मोनाखै जायनि थाखाय जोङो सम जोबनायनि सिगाङावनो दिनै सोमावसारनायनि हाबाफारिखौ लाग्रोबाय जाहाथे बिसोरखौ जों नोंथांमोननि समायखौ लाखि जी समय जो वादा आपने किया था वो वादा हमने भूला नहीं शायद आप भूल चुके होंगे क्योंकि आपकी राजनीति में भूलना ही आपका एक प्रोजेक्ट है ये आपका एजेंडा है आप लोग वादा करके भूल जाते हैं सरकार में आते हैं आएंगे तो हम लोग बोरो समस्या का हल निकलेंगे बोरो समस्या का समाधान करेंगे गोरखालैंड में जाके बोला था गोरखाओं का जो सपना है वो मेरा भी सपना है नरेंद्र मोदी जी ने ही बोला था हमें याद है आपने बोला था अच्छे दिन आने वाले हैं आपने बोला था सबके साथ सबके विकास लेकिन यहाँ कुछ नहीं दिख रहा है हम लोगों को हमने इंतजार किया आपको 7 साल 5 साल होने जा रहा है ऐसा धोखाबाजी मत कीजिए अपने नागरिक के साथ अपने सिटीजन के साथ ये भारत वर्ष जो है ये दुनिया के सबसे बड़ा लोकतंत्र है और सबसे बड़ा जो सबसे ऊंचा जो लोकतंत्र है इसके नेता अगर इतने झूठा निकलेगा इससे बुरा दुनिया में शायद कुछ और नहीं हो सकता से आपसे से यूपीपीएल से हम लोग का नेता के साथ आप लोग हमने वादा किया था अगर हम सत्ता में आते हैं तो बोडो का समस्या हम समाधान करेंगे बीजेपी ही एक दल है एक पार्टी है जो नया राज्य बनाते हैं सत्ता राज्य बनाते हैं अभी ये वादा कहा गया तो इसीलिए हम लोग बोला नहीं अभी समय आ गया या तो आप अपना वादा पूरा कीजिए नहीं तो हम लोग अपना काम करेंगे 2019 का चुनाव आ रहा है इसीलिए हम आपको फिर से ये चेतावनी देते हैं अगर आप हम मिलेगा तो मानगोनां रायजोफोर दा नंखायनो सोमावसारनायखौ कन्टिनिउ खालामनांगोन जोङो समा सफैबाय जों बिथांमोननो जथेस्थ सम होबाय नाथाय गाबोन समफोरो सोरबा बर'नि दैदेनगिरियानो बुंनो हानाय इलेक्शन फैबा बिसोरो सोमावसारलायो रायजोफोर ओरै रायजोफोर बे खोथाया नङा जोङो सोमावसारबोदों आरो सोमावसारनांगोन जेब्लासिम बड'लेण्ड मोना सोमावसारबाय थागोन बेवहाय खुनु अल्टारनेटिभ लामा गैया।